UPPL आरो BPF खौसे जामोन सरकारखौ दामोन बेनि गेजेराव जाय थाबोगोन जायखौ कंग्रेस BJP गुबुन आफाद माबा पलिटिशियानफोर दं बिसोरखौ जोंनि एगेन्स्टआव थानो होमोन सोरखौ लानानै एगेन्स्ट जागौमोन अबहराव गुबुन हारिखौ लानानैसो बिसोर जागौमोन नङा होमबा गोदान भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायग्रोनानै लानाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायलांजोबथारगोन आरो बुजिगोन होननानै मानि सायाव सावरायगोन नोंथांमोना मिथिखाबायानो जानांगौ जोंनि बर'फोरनि गेजेराव गुबुन गुबुन दल संगठनफोरा गुबुन गुबुन लामाजों थांनानै बड'लेण्ड डिमान्डखौ खालामबोबाय थादोंमोन नाथाय बिनि गेजेराव जों बड'लेण्डखौ मोनफुङाखै BTR BTC आरो BSC होननाय जोंनाव एकर्ड जाबोबाय थादों नाथाय बिनि गेजेरावबो बड'लेण्डआ मानो जायाखै आं बिनि सायाव सावरायग्रोनानै लानि गिबियाव जाय BSC एकर्ड बड'लेण्ड मोननाय मोनैनि खोथाखौ सावराययोबा जों BSC एकर्डखौ गोसोखांग्रोनो गोनां जायो दा जोंनि गेजेराव BSC एकर्डआ मोनसे माने ओरैनो पार्टिकुलारलि मोनथाय गोहो गैयै मोनसे जाय 6 शिड्युल नङामोन आरो दा बे गोहोखौ जोंनि थाखाय नांगौ बायदि थोजासे नङैखाय पलिटिक्सनि गोहो मोनथाय पावार रांनि इक'नमिक्सफोरखौ प्रब्लेमखौ सल्भ खालामनो थाखाय जोङो मोनसे जों बड'लेण्ड डिमान्डखौ आरो कन्टिनिउ खालामबोबाय थानाय जाफिननाय जादोंमोन जेरै NDP आरो BLT फोरनि गेजेराव बिनि गेजेराव अर्थात लामा ससेयाव BLTआ लानानै फैबाय BTC एकर्ड जायखौ 6 शिड्युल मोनसे गोहो होनानै जोंनो भारत सरकारा हरबाय बिनि गेजेराव प्लास जोंनो मा हरबाय पलिटिक्सनि पावारखौ जोंनो हरबाय हा दा बे BTC एकर्डनि MOSआव जेसेबां दफाफोर दङमोन जों मोनबोनाय बेफोरनि गेजेराव बयनिख्रुइबो साबसिन दफा होननानै बुङोबा 6 शिड्युल एरिया प्लास बिनि गेजेराव जोंनो पलिटिक्सनि गोहोखौ जोंनो हरफानायानो बयनिख्रुइबो साबसिन दफा होननानै आं सानो आरो पलिटिक्स BTC एकर्डनि गेजेरजों दिनै बै BTC एकर्डनि बै मोनसे दफानि गेजेरजोंनो दिनै बे गोहोजोंनो दिनै BTRआवबो जोङो सरकार दानो हादों दा थेवबो जोंनि गेजेराव बे जाय पलिटिक्सनि गोहो पावार जों बेखौ मानो बाहायनो रोङाखै हो पलिटिक्सखौ जोंनो जोंनि पावार गोहोखौ मानो हरदों भारत सरकारा थां नोंसोरो नोंसिनि हाखौ बें फरायनाय लिरनाय जानाय लोंनाय एभ्रिथिं गासैखौबो जौगाहोहैथां होननानै भारत सरकारा जोंनो हरदोंमोन नाथाय जोंनि गोहो गोलोन्दां जाम्बा लरला बर' लिडारफ्रा मा खालामबाय सिगांनिफ्रायनो 17 बोसोर आरो दिनैनि समसिमावबो बिसोरो भारत सरकारजों बा आसाम सरकारजों एबा BJPजों कंग्रेसजों एलायन्सआव थानानै सरकारखौ दाबोबाय थादों जुदि जोङो जोंनि पलिटिक्सखौ जोंनि 6 शिड्युलनि गोहो मोनथाय रां रुफाखौ आसाम सरकारजोंनो जुदि जोङो गोरोबलायनानै जों जानोब्ला नङा होमबा अब्ला मानो जोङो बड'लेण्ड बिनो मानो बिखो जोङो हो नंगौना नङा मानो जोङो BSC एकर्डनिफ्राय आरो मानो जोङो BTC आरो BTR एकर्डखौ मानो खालामबावखो थांखिया मा हारिखौ फोजौनायनि ना गाहायाव लांनायनि नंगौना नङा जाय पलिटिक्सनि गोहोखौ जोंनो हरबाय बे पलिटिक्सनि गेजेरजोंनो जोङो जा खामानि मावनो हायो जों हाजोबोमोन मावनो बहुतखौ मावनो हायोमोन BTCनि बाहेरानि खामानिखौबो जों मावनो हायोमोन बेबायदि आरो जेरैबायदि एग्जाम्पल आसाम सरकारा गावनि हाखौ बासायनो आसामनि हाखौ बासायनो जोंनो गोलाव समनि बड'लेण्ड डिमान्ड खालामसेयावबो जोंनो बड'लेण्डखौ होआखै मानि थाखाय आसामनि हाखौ बासायनो थाखाय हो आसामनि हाखौ बासायनो थाखायनो गुवाहाटी बरबारियाव एबेक्सन खालामबाय ट्राइबेल मानसिखौ आसामनि हाखौ बासायनो थाखायनो ओरैजाय अरां उदालगुरि डिस्ट्रिक्ट ओरैजाय जोबथा अरां खाथिनि जाय सिराजुलि बेयाव 290 नखरखौ एबेक्सन खालामबाय मुस्लिम नखरखौ ओरैजाय गवालपाराना बबेबा साइडजों 499 नखरखौ एबेक्सन खालामबाय मानो आसामनि हाखौ बासायनो थाखाय अब्ला जोंनि सिंनि जाय जोंनाव गोहो दंखायो 6 शिड्युल्ड एरिया BTC जाय BTR बिनि सिङाव थानाय गुबुन हारिफोरखौ जों मानो एबेक्सन खालामनो हाया जों मानो जोंनि हाखौ जों मानो सेभ खालामनो हाया हानांगोन नाथाय मानो हाया बियो जोंनि बर' लिडारफोरनिनो जाम्बा लरलानि पलिटिक्स
मानो होननानै बुङोबा दिनै UPPL आ इलेक्शन खालामनो होननानै बुङोबा BPF नि प्रफिट जायो। BPF आ खालामनो होनोबा UPPL नि प्रफिट जायो। मानो होननानै बुङोबा गावनि हाखौ लानानैनो बिसोरो दिनै पलिटिक्स गेलेदों। इलेक्शन खालाममोन UPPL आरो BPF आ खौसे जामोन सरकारखौ दामोन। बेनि गेजेराव जाय थाबोगोन जायखौ कंग्रेस BJP गुबुन आफाद पलिटिशियानफोर दं बिसोरखौ जोंनि एगेन्स्टआव थानो होमोन। सोरखौ लानानै एगेन्स्ट जागौमोन? अबहराव गुबुन हारिखौ लानानैसो बिसोर जागौमोन नङा होमबा? नाथाय बिसोरो बिना कागजाव दिनै BTR नि सिङाव दङ। बिथांमोनखौ इलेक्शन खालामोब्लाथ' सोरखौ लानानै बिसोरलाय जोंनो अपोजिशन जानानै थानो हागौमोन। इलिगेलि थानायफोरखौ जों जुदि इलेक्शन खालामोमोनब्ला अब्ला जोंनि मेजरिटिया फैफिनबायमोन। नंगौना नङा रायजोफोर? बे आरो थिग बिब्दिनो बड'लेण्ड डिमान्डआबो दिनैनि गेजेराव मानो साक्सेस जायाखै? 2009 निफ्राय स्टार्ट खालामनानै गाबोन जाया दाख्लै जाया फैबाय थानाय 10 बोसोरनि गेजेरावबाबो जाहैगौमोन। नाथाय मानो जायाखै जोंनि गेजेराव? जोंनि गेजेराव बड'लेण्ड डिमान्ड खालामनायाबो पलिटिक्ससो। माबायदि? BPF खौ सैया, BPF खौ फेजेननो, UPPL खौ फेजेननो नैबेबायदिसो। जाय दिनखालि बर'नि गेजेराव पलिटिक्सआबो बड'लेण्ड नांगौ होननानै बुंगोन, UPPL आरो BPF आ जेब्ला खौसे जानानै बिसोरबो बड'लेण्ड नांगौ होननानै बुंगोन अब्लासो बर'नि गेजेराव खौसे जागोन। रायजो राजा खौसे जानानै लाब गैया बेयाव। बेबायदि आरो दिनै BPF आरो UPPL आ खौसे जायोब्ला BPF आव जेसेबां BLT फोर दं, एक्स BLT बिसोरबो फैगोन। जेसेबां एक्स NDP दं बिसोरबो ओंखारगोन। बनसु ओंखारगोन, एबसु ओंखारगोन। गुबुन गुबुन हारिमायारि आफादफोर दङ बिसोर ओंखारजोबगोन बड'लेण्ड डिमान्डनि थाखाय। नाथाय जोंनि गेजेराव दिनै खौसे गैया पलिटिक्सआ। बिसोर बड'लेण्ड बिया गावनि मासिखौ बासायनो नागिरो। गाव गावनि गेजेराव नांलाय खमलाय, गाव गावनि गेजेराव पलिटिक्स गेलेयो, हाखौ लानानै गेलेयो। नैबेबायदि आरो नङाबा जोंनि गेजेराव बड'लेण्डआ गोबां सिगाङावनो जानानैबो थांगौमोन, हयथ' उनावनो जागौमोन दा जाथ'वाबाबो। नाथाय जेब्लासिम पलिटिक्सआ बड'लेण्ड बिनाय नङा रायजोफोर, आं माब्लाबाबो डाइरेक्ट बुङो जोंनि गेजेराव बड'लेण्ड जोनोमावबो जाया। जुदि बड'लेण्डनि मोननायनि क्राइटेरियाया जोंनि गांनाय उखैनाय, जानाय, कालसार, राव, हारिमुजोंनो जुदि जायोब्ला, जुदि बे गासैजोंनो जुदि मोनसे रावजोंनो जोङो मोनसे लेन्ड बानायनो हायोब्ला, जानाय लोंनाय कालसारजों जों जुदि बड'लेण्डखौ खालामनो हायोब्ला, जोंनि गेजेराव मास्ट बि पलिटिक्सआ बड'लेण्ड बिग्रा जानांगोन। न' डाउट नोंथांमोना जोंनो बड'लेण्ड नांगौ होननानै माबायावहाय राजा लामा गाथेनो नाङा। गोबां हारिमायारि आफादफोर दङ, एबसु, NDFB, बनसु, NLFB नङा होमबा, BLT बिथांमोना लोब लोब ओंखारबोनानै खौसे जागोन। बिसोर राजा लामा गाथेगोन, अनेक खालामगोन, रायजोआ लोब लोब हेफाजाब होगोन। नोंथांमोना मात्र पार्लियामेन्टआव थानानै MP फोरा ओरै थोरै बड'लेण्डनि थाखाय नामाकरन लानानै दावराव दावसि, बेखौ एसे मावफुंनानै होयोब्ला मोजां जायो। नारसिननांगोन। नैबेबायदि आरो दिनै नागालेण्डफोर बायदिया एगजाम्पोल, अरुणाचलफोर बायदिया एगजाम्पोल, बर'फोरा बेफोरखौ फल' खालामनांगौ। फायखाना बायदि फिसा माबाखौ BTR खौ लानानै जे नोंथांमोना मा खालामनो नागिरदों बे नोंथांमोननि खोथासै आरो। दा आं बाथ्राखौ बारा गोलाव बुंनो सानासै। गोबां मानसिया दुखु मोनगोन, बेसेबां कमेन्ट गाज्रि खालामनो हायो खालाम, आरो बेसेबां मोजां खालामनो हायो खालाम। नाथाय आंनि नुहुरनाय आरो बुजिनायाव बिनि अनगा गुबुन लामा आरो खुनु जेबो गैया होननानै आं सानो। बिदिबा जै बर' हारिनि गोजोन्थों। दिनै